Welcome back to my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौ फिन खेबसेबाव आंनि YouTube channel बरायबावबाय लोगोफोर ओमफ्राय नै आर्नल्ड बिफाजों आंजों जोंहा माबा क'क्राझार फारसे थांगासिनो ओमफ्राय ओरैबायदि दुखु नाङो भिडिअ लानांबाय आरो गोदान ब्लग लाबोलायबाय बिराद दुखु आङो ओमफ्राय नै फुराना फ्लाइअभारजोंसो थांगासिनो आरो मानो होनबा अखानायै आर्नल्ड बिफाया गावनि खामानि फारसे ओंखारलांसिगोनलाय बिराद दुखुआव दं आङो स' दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायब्लानो जाबाय थांलाय फैलायनो थांफिनो नागिरलायबाय गारिफोरखौ मोनखाय समबालांसै वाव खाम जथा दामदों नै जोंना बर'फ्रा थांफिनसैलाय बेहा थांफिननायनि टिकेट मा खाफाल जोंनि खाफाल खावलाया सिन जाजोब्बाय सिरा सिरा बिथां मानो थांफिननाय लायखो नों फ्लाइटजों थांनो हायालै क'क्राझार टु एनटिपि मुम्बाइ गैया लाखिजायानो दै बिदै बाबा आं दै गांबाय हालाङो आं नायनानैनो आंखौसो थांगोन बायदि मोनबाय आङो आं दै गांथारबाय हाला आङो दै लोंथारसै बिराद जारलासो आंखौ मालाबा लांदो ट्रेनजों मोजां ना आं थांनो हागोन ना हाया थांसैलाय नोंसिना बिदाया थांसैलाय नों दाया नोंबाजै गाबसिगोनलाय माथो खालामनो थांबाय थानांगौ बेसेबां 2025सिमल' थासिगोननो बियो आरो बेनि सिगांबो थाफैनो हागौ खुनु गेरेन्टि होनो हाया आरो हरदो बैयाव जिरायसनसै माथो लाखिग्रायानो गैया होनलाय दै गांथारबाय आं दे बेखौनो होनो मोनाखै बेखौनो दाबो लाखिग्रा गैया बे मा होनदों बेसे थांलाय फैलायलै नोंहा बेखौ होनो मोनाबा ओमफ्राय मा आयौ आंनो साननाय मानियानो बेजों फैबाथाय केन्सेलसो जायो होनबा बे मा खालामगोन दा आङो ना बेयो बुंदोंमोन आरो बाबुनि थाखायथ' मोनजायाखैमोन नालाय जेला थांगोन थांनायनि सिगां ओंखाम जालाय मा जानो नोङो जालायथारो मा जाहोगोन आंनो मा जाहोगोन दिनै जे मोनजाना मोनजाया नायगोन दा नोंथांमोनाबो नुगोन आं मोनजाना मोनजाया मा जाहोगोन आंनो लकेल दाउ ओमफ्राय अनला ओमफ्राय मा दं मेरला दं बेनो नों जाहोमारगोन हटेलाव आंनो बेल' नङा मम' जाग्रोबावगोन आं मम' जाहोनांगोन बियो आंनो ओमफ्राय बिनि उनावसो डिनार दे लान्च आंखौसो थांगोन बायदि मोनबाय आङो गावखौ मानो देखायासै गावखौ मानो देखायासै नोङो हैद दोनथ' मबाइला नांगौ गावखौबो देखाया आङो मुम्बाइ थांफानोसै लोगोफोर मुम्बाइआवहाय थांफानोसै आं लांफायोना लांफायाथाय आंखौ बियो लांफाया मानो थाखाय आं अभार खरस बानायो फैलांबायनि बोरायबायलै आं कमेन्ट माबायदि मानसिखौ दारि जामसाखौ दारि फोरोंनांगौ हालोद खाराब जाजोब्बाय फायदे खरस होनायसो मोनदों आंनि साननायफ्रा मोनसेबो जाया
मोनानि ओंखाम मोनजालांसिगोन लोगोफोरा मोनानि ओंखाम रे आं हट गोख्रै हट नोंनि नङा बे फैसाया गोख्रै हट आंनि फैसाया सोना हट गाव सोना लादों हट गोख्रै हट बामालाय आंनो गस्ला बायना होसिगोन नामा नोङो आंलाय बर'दों जोंहा फैसा गैजा नङालै लोगोफोर माबा जानोबाथाय माबा बख'नांगौ थोदोलाय आं बाबाय हनै मेसेजआ फैगासिनो आंनाव हनै न' लुदों माखौ होनो न' लुबाथाय फैसा जायो बेखौनो थानोनो जाया जोंना फैसाया फुरा थांजोबखायो फैसा मेगा मार्टआव हाबफैबाय आं थांखाया बेजों गावबागाव थां खर' गिदिङो आङो नायनो हाया बाबुनो गस्ला लांसै बेखौ नेयै लेट जाबाय मोजां गस्लाखौ लांजोब्बायसो मिथिबा नैबे बयदा माबायदि गिदिरखौ लागा एसे आं बाबुनि गस्लाखौनो जानला मालाबा फसायथारालै हिनजावफोरनियासो साइज थायोब्रा नायना एसे गुदुंखौ ला मोजां साइजखौ जन्म जागोदाननि दासो बिदिखौ लाबाय जल्दी ले कौन सा है बेटे के लिए ये अच्छा है कलर साथायलै हानना होलाय दे आङो गस्लाखौनो बासिनालै बिबायासो जि मोजां बासिना लाङो बाबुनो हामा फिसाद्रायगोनदां जेबो हामालै बेनो अयथासार गिदिर नांगौ बे गथ'नो बरन नायलाय दे जाम्फारसो पेनखौ बिदिखौ नाङालै जिन्सनिखौसो नांगौ आं बिदिखौबाथाय साया बेसेबां नायलाय मोजां लाब्रा दे गांसे फसायबाय नै जास्ट लाइक डेडि डेडि बायदि नै मालाय पेनानै आं खिन्थु जिन्सनि बा क्वार्टार आं बिदि पेनखौसो गानहोयो बेखौ न'आव थानायनि गानहोनो जिन्स गांसे लाग गस्ला लाबाय नै बाबुनो गांनै दे देखायलाय ओरैनो गोजां बोथोरनि न'आव थाबा गाननाय फैलाय ओरै नायनोबा फिसाफोर थाबा बिदिनो मिथिबाय मा बिदिनो मा होनदों मा होनो सानदोंमोन आं फिसाफोर थाबा बिदिनो लोगोफोर गाइस मिथिबाय एकदम संसार जानाया गोरलै नङा दे संसार जानाया मा नङा गोरलै नङा इजि नङा नै बेसेबां गोजौ गाय बेसेबां गाहाय जोङो आंनिफ्राय एसेल' जौसिन बियो आंना बेगा खालि जेबो गैया फैसा सोनोसो लाबोदोंमोन आङो ओमफ्राय गैया आंखौ सोहोआबो आंखौ लाहोबाव फैसाखौनो डेन्जार मानसि बियो एबार मा जाहोयो नायसि दा मा जाहोयो होनदोंना आंनो हटेल नागिरदों जोङो बाजै हटेलावसो जाहैनो मालाय ओंखाम फाइनालि मोनजामारसिगोन आङो ओंखाम जाहोलांसैनो बाजै हटेलाव मोनजामारसिगोन आरोना
थाङा आङो होमारसिगोन ओंखाम बाजै हटेलाव सालाद पापर सफैग्रोबाय बेखौनो जाग्रोबावगोन दे लायबाय थानो हाखाथारा मानसिया एसे बेलेगसो बियो बे माबे मैफ्राय ना मा जाखो ओमफ्राय बे लाब्राया बेयावबो आलु होदों ना आलु मुदुफुल नोंबो रावसो जागोन मैया अमा मोनजानायखाय जादो दे मा आइटेम सफैबावगोन नायसै नारजि अनला मेवाइखौ आंबो हर नारजिबो होदे नों मोनजागोनखा आं नारजि जाया अनला मेवाइखौ मोनजायोब्रा बांद्राय गोखा नङा नारजियाव मा होदोंनो नारजियाव मा होदोंनो नारजियाव मा होदोंनो होमबालाय आं लाखिगौमोन ना आयै नारजिखौ मोनजायोसोनो गोखा जानांगौसो बाबु माबानायाव बिहरफिन नारजिया मा होदों सोंनांगोन ना लेंहरफिनलाय मानसिया अनला मेवाइ दालिखौबोथ' मोनजाखाया आङो आलु फ्राय मैफ्राय बे ओमफ्राय नैबेबो लाब्रानै दाउ सफैनांगौ दं र' दाउ सफैनायाव नारजिखौ सोंहैदा मा होदों नारजि लादों नै बेहा ओमफ्राय नारजिया मा होदों मोनथिया गोखा आंहा बाबुनि सिथर जानायाव जानांगौसो बेखौ रब्रा माबा दाउ लकेल सफैनायखौबो नेला बियो नारजियाव मा होदोंलै नारजियाव मा होदों आं मोनजाया जानांगौखौ जाजोबना लाखासै दिनैनि दिनाव अनला मेवाइ मारै मोनदों नाबो होबावबाय नै बेयाव सामब्राम गिदिर जिरा जाबाय ओमफ्राय अनला पेकिं लांसै जों मानो होनबा उन्दैखौ जों गारबोदों नालाय ओमफ्राय उन्दैखौ गारबोबाय नालाय ओमफ्राय दा मामियाथ' ओंखाम ओंख्रि संनो मोनखायाखै जानो हागौ ओंखायनो जों जाबाय ओमफ्राय लांसै आरो न'आवबो अनलाजों मेवाइजोंखौ पेकिं लांसै बाबु जाग्रा लाबाय थांगासिनोमोन
स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबथ'नाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामदो आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय टाटा बाय बाय नोंथांमोना आंनि बुरिनि इउटुब चेनेलखौ एकदम सापर्ट खालाम